खुलुमबाय रायजो राजाफोर आदा आब'मोन आं मृणाली बसुमतारी इनेन्द्र बसुमतारीनि फिसाजो देरसिन दा आं गुरैयै बयखौबो खावलायनाय जायोदि आंनि बाबाया बिराद क्रिटिकल सिचुएशनाव दं ओमफ्राय दा डायलाइसिसनि ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं दा जों बर्तमान निउ केयार हस्पिटालावहाय एडमिट जानानै दं आईसीयू रुमाव जों सिगाङावबो बिराद ट्रिटमेन्ट खालामदोंमोन आलदा हस्पिटालाव जेरखम प्रतीक्षा हस्पिटालाव लांनाय जादोंमोन सिलिगुरिनि मोननै हस्पिटालाव लांनाय जादोंमोन ओमफ्राय दा बेयावनो जोंना 2 लाखसोआ थांखाबाय ओमफ्राय दा जों आरोबाव निउ केयार हस्पिटालाव दङ ओमफ्राय बिनि बिला साननैजोंनो 2 लाख जानानै दङ ओमफ्राय दा आं बयखौबो रिक्वेस्ट खालामनाय जायोदि हायोबा बयबो डनेसन एसे होनो हायोबा होदो ओमफ्राय दा बेसेबां थांबावनांगौ बेखौथ' जों होनो हानाय नंला जिखुनु डक्टर्सफ्राबो गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ ओमफ्राय बिनि थाखाय जोंना एसे फैसा नांगौ जानानै दं आईसीयू सानसेयावनो जुदि 1 लाख थांबाय थादोंबा थांगासिनो आरो 1 लाख पार डे ओमफ्राय 9 to 10 लाखसो नांगौ जानो हागौ ओंखायनो जोंनाबो फाइनान्सियेलि बिराद क्राइसिस जानानै थाबाय जोंनि 4 लाखआ थांखाबाय जोंनि साइडनिफ्राय जों 4 लाख होनो हाबाय दा जों ओरैबायदि फाइनान्सियेल क्राइसिस जानानै दं दि जोंनो डनेसन नांगौ जानानै दं आरो दा आदा आब'मोना रायजो राजाफोरा एसे हेफाजाब होयोबा मोजां जागौमोन सासे मानसिनि लाइफखौबो बासायनो हागौ दा हायोबा एसे डनेट खालामबानो जाबाय बेसेबां हायो दा बेखौनो आं होननो सानदों जि बयबो पे खालाम आरो डनेसन हाजासेखौ होबानो जाबाय आं एकाउन्ट नाम्बारखौ हरगोन नोंसोरनो एकाउन्ट नाम्बारा जाबाय 357789499216 एकाउन्ट हल्डार नामा सबिता ब्रह्म बे आंनि मामि बिनि एकाउन्टआवनो फैसाखौ नोंसोरो सोना हरनो हागोन दा बयबो पेल' खालामदो ओमफ्राय डनेसन बेसेबां हायो होबानो जाबाय थेंक इउ